हेलो लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थालायबाय। आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ। लोगोफोर, दिनैनि भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोनहा जाहा आंनि फिसाजोनि नामखौ मा नाम दोनमारखो बहुद गोबाव जाबाय सोंहरबाय थानाया आङो नोंथांमोननो खोन्थानो हायाखैमोन आरो माखासे प्रब्लेमनि थाखाय खोन्थानो हायाखैमोन आरोना लोगोफोर। बेखायनो आं दिनै नोंथांमोननो आंनि फिसाजोनि नामखौ शेयार खालामनो सानबाय आरोना। लोगोफोर, नोंथांमोना सोर सोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो आंजों लोगोसे नायफालांबाय थादो, अब्लानो आंनि फिसाजोनि नामा मा दोनमारखो बेखौ मिथिसिगोन आरो मा प्रब्लेमनि थाखाय थाब खोन्थानो हायाखैमोन बेखौ मिथिसिगोन। बिदि नायलांबाय थादो, आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर। नै जोंहा फैलायबाय, आंहा मामिखौ लादों, ओमफ्राय गेन्द्राया बायनो ओंख्रि संगासिनो आरोना। जोङो गेन्द्राखौ सैमाया हनै सैमाया दरबाय थायो मारिथेबाबो। ओइ फैबावबायसो, डिस्टार्बथार सैमाया। आंनि दैया दुंबाय नामा ना लाइन थांबाय? लाइनसो थांदों। बोरै मैगङा लाया ना थोना थोआबा थोगोन। दहायनि नाजों लाइजों जानोसै। अर सायनोसैलै जोंहा नांबायना। आं दै गुदुं लोंनो होननानै दैसो फुदुंदोंमोन, ओमफ्राय कारेन्ट गैला नामाथाय गोमोरबाय लायदानो। ए एसेल' फुदुंखादोंमोन आं, दै लोंनोसो नागिरदों। लोंखांबायना? Saya labanin ba? Ito ada dua labanin niya. Siya pun gani kendra. Mungkin niya dia beli baju. Nanti ada bisa jaga belum kan? Tanam lah ya kita kalau dah betul. Mudah aja. Tapi nak ayah labanin kita sama na. ओमफ्राय नै हरावहाय गेन्द्राया आं उन्दुनायखौबा भिडिअ खालामखुमायो नै, गावखौबो खालायखुमानां नै। जा उन्दुदों गावहाबा, ओमफ्राय आरो नै फिसाजोखौ लागासिनो जायब्रें ब्रें जालायनाय। हराव सिखारबाथाय माने बिसिनायाव उन्दुआ आरोना, बामनानै लानांगौ जायो। फाला बदल लालायो आरोना जोङो, हारसिंथ' लाजोबनो हाया नालाय उन्दुनो ओंखारो, ओमफ्राय गेन्द्रा लालाय आं लालाय लायो आरोना लोगोफोरनि। टेनथ'फ्रांलायो आरोना लोगोफोरनि, टेनथ'लायखादोंमोन आङो, ओमफ्राय
मबाइल नायलांलायबाय आं थेन्थ'नानै ओमफ्राय लोगोफोरनि सोरांबाय आरोना नै फुङावनो जा मामिजों आंजों बेरायबाय जोंहा बेरायदों ना मामि नै बिबारा जोंना बिस्राबो खारफाबाय थायो नालाय आथिंसो ओइ गथ' जि साइज नुखाबायलै मथ' बिबारा बिदिनो थाबाय थानायमोनब्ला साना दाबो ओंखाराखै ओंखारबाय खोमा जों नुहुरासो सानखौ सान्दुंआनो दाबो फैया ओमफ्राय ओइ टमि दा अरखा अरग्रा जाबाय बे दाना बिनानाव ओइ मानो अरो नोङो अरजाबाय थायो बिस्रा थांथों बेयावनो सिङाव थां ओइ मासेया खारलांखाबाय गिनानै दा अरखा टमि होनगार जोंहा एसे बेरायदों सेन्देलखौनो दोनफैलायबाय खोमा जोंहा बेरायदों ना मामि फुंनि बेरायदों मैदुफुला नै मोनजासिगोन जोंहा माहाय थायदों खानोबो मोजां जाथारगोन नायनो मा संदों एफा फुङाव खोमोन दोनदों आरो बिसिम बाबाया फुङावनो दै गुदुं फुदुङो जोंना दुगैनो थाखाय बाबाया फुङावनो दै गुदुं फुदुंग्रोखायो आरोना ओमफ्राय दुगैनोसै बयबो आरो बिसिम फैलायबाय बियो होलायबाय हनै मैया अरजानानै बिसोरो गिदिरजों अरबाय थायो लोगो मोनबाय थायो ओमफ्राय होसो जाबाय सासेया ओंखाम संदों आबैया ओंखाम खनजाबि गावोन आगोलनि माबा लायनो थांदों नै बैथिंजाय बन लाबोदों आरोना गामिनिफ्राय दाख्लै आइमोना खामला लानानै बन बुथुमहैनाय दंमोन आरोना बेखौ ओमफ्राय नै न'आव लाबोबाय आरोना गामिनिफ्राय खामलाया लाबोबाय नै मा होनदों हौवाबन हौवाबन ए आबैया फैबाय आबैया आइया माने फुङावनो खामानि दंमोन आरो बेलेग जायगायाव थांदोंमोन ओमफ्राय दा फैबाय आरोना आइनो आबै फैबाय आबै मोखाङानो मियाबो दे मेथाइ लाबोदोंलै आबैया मेथाइ मनासे मेथाइ लाबोबाय जाहैनोसै नै गेन्द्रायाबो स्कुलाव थांसिगोन आरोना ओमफ्राय रेडि जागासिनो मालाय गन लानांलायबाय नामा बाबाया थांसै नामा बाबाया स्कुलाव थांसै नामा
जा गिदिर-गिदिरखा बनानै थिखोनो हालायलायलांदां गेन्द्राया थांसिगोन मालाय गारि फुगारनाया होथारदों। दे फट' थिखोनो दे ओरै थाफै। था फट' थिखोनो आङो सानैखौबो। ओमफ्राय बे टाइमावहाय आइयाबो स्कुलाव थांफिननो नागिरदोंमोन आरो खामानि दंमोननो। ओमफ्राय बे भिडिअ'आ माने आं दाख्लैनो लानायमोन आरोना लोगोफोर, ओमफ्राय माने आं आपल'ड होनो मोनाखैमोन। ओमफ्राय दिनैसो आपल'ड होनो नागिरबाय आरोना। ओमफ्राय बे टाइमाव गेन्द्राबो फैफिनदों आरोना स्कुलनिफ्रायहाय, माने मामिनाहाय मोखाङाव माने पिस्थल बेरदोंमोन आरो। उन्दैनि ना मानिथाय मिथिया आरोना, उन्दैनि होननानै बुंदों। लोन्थि बायदि आरोना फिसा फिसा, बेखायनो जों डक्टरनाव देखायहैनो नागिरदोंमोन आरो ओरैनो। ओमफ्राय बेयाव गेन्द्रायाबो स्कुलनिफ्राय फैफिनदोंमोन आरो। ओमफ्राय आं भिडिअ'खौ दाख्लैनो लादोंमोन, ओमफ्राय खिन्थु आपल'ड होनो मोनाखै, दिनैसो होनाय जाबाय आरोना लोगोफोर। हेल' लोगोफोर, माबोरै दं खबर सबर लोगोफोर? नोंथांमोनाथ' जोंहानि फिसाजोनि नामखौ मा दोनखो होननानै कमेन्टआव सोंहरबाय थादोंमोन। ओमफ्राय आङो माखासे प्रब्लेमनि थाखाय नोंथांमोननो आंनि फिसाजोनि नामखौ शेयार खालामनो हायाखैमोन। प्रब्लेमानो जाहैबाय माने नामा जोंहाबो बेलेग दोननो लुगैयो, आरो माने न'नियानो आरो जोंहा फिसाजोआ, बाजैनि फिसाजोआबो बेलेग दोननो लुगैयो आरोना लोगोफोर। बिनि थाखायनो आङो नोंथांमोननो आंनि फिसाजोनि नामखौ शेयार खालामनो हायाखैमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा आंनि फिसाजोनि नामा जाहैबाय, बिफाया दाख्लैहायनो सार्टिफिकेटआवहाय माहि लिरदोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा माहिया जाला आरोना। ओमफ्राय आङो नोंथांमोनाव सोंहरदोंमोन ना आंनि फिसाजोनि नामा एमाखरनि, नोंथांमोना माने मोजां नाम मिन्थियोबा कमेन्टआव खिन्थाहर होननानै नोंथांमोना खोन्थाहरदोंबोआनो, बेनि थाखाय थेंक इउ स' माच। बुहुत मोजां नाम खोन्थाहरदोंआनो। ओमफ्राय सोरबा माने आं सानखादोंमोन बेखौ माहि दोनो नामा होननानै, ओमफ्राय खिन्थु कमेन्टआव सोरबा माहि दोनाबो होनहरबाय थादों आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो सानदों माहि माने बर' सोदोबावहाय जेनेबा थान्दा नरमखौथ' जोंनि बर' सोदोबाव माहि होननानै बुङोना, बेखायनो आं सानदोंमोन माहि दोनसै नामा साननानै, जेरै नाम एरै जायो खोमा साननानै, देनां थान्दा माने नम्र जायो खोमा नाम जेरै एरैनो माने मानसिफ्रा होनो नालाय, गोदोनिया होनोमोन आरो नाम जेरै एरै मानसि जायो होननानै सोरबा होनो आरो, नंगौना नङा बेखौ मिथिया। ओमफ्राय बेखायनो आं सानदोंमोन माहि दोनसै नामा होननानै, देनां नम्र थान्दा जायो खोमा होननानै। ओमफ्राय दा जोंहा माहि दोननाय जाला आरोना लोगोफोर। जोंहा ओरै बाजैनि फिसाजोआ मालाय मा होनो मनालिजा नाम दोननो लुगैदों जाहैदों। ओमफ्राय दा फाइनाल मनालिजायानो जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा बिफाया सार्टिफिकेटआव चेन्ज खालामसिगोन आरो, माहिखौ मनालिजा दोनसिगोन आरो। नोंथांमोनहाबो खोन्थाहरदो लोगोफोर, मनालिजा नामा माबायदि खोनादों कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। मनालिजा माहिखौ चेन्ज खालामसिगोन आरो। बिदि माने गोनो गोथो जाबाय थानायखायनो आं नोंथांमोननो शेयार खालामनो मोनाखैमोन आरोना लोगोफोर। नोंसिनि कुइसननि एन्सारखौ लेटै होनायनि थाखाय सरि लोगोफोर। ओमफ्राय खोन्थाहरनो दाबावदो लोगोफोर, आंनि फिसाजोनि नामा मनालिजाया माबायदि खोनाखो। ओमफ्रायो मा होनो, नोंथांमोना आंनाव बुहुत कुइसन सोंदों, खिन्थु आङो नोंथांमोननो आंनिफ्राय एन्सार होफिननो हायाखै आरोना लोगोफोर। दाथ' टाइमनिबो आंखाल जाबाय, गथ'बो मोनबाय नालाय, गथ'जों गथायजों, बेखायनो लेट जाबाय आरोना। आं साननैसोनि उनावनो लाबोनो नाजागोन नोंसिनि कुइसननि एन्सारखौ लोगोफोर, नेनानै थाबानो जाबाय। आंखौ आरोना सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय, अब्लासो आंबो भिडिअ खालामबाय थानो लुगैगोन ना लोगोफोर। नोंसोर सापर्ट खालामाबा आं आरो मा गोसो जानो आरोना भिडिअ लाबोनो। नोंसोर सापर्ट खालामबाय थाबानो आं भिडिअ लाबोबाय थानो गोसो जागोन आरोना लोगोफोर। स' बिदिब्ला नेनानै थादो लोगोफोर, साननैसोनि उनाव आं नोंसिनि कुइसननि एन्सारखौ लाबोनो नाजागोन आरोना लोगोफोर। रायज्लायफेराबो नालाय लोगोफोर, रायज्लायनो रोंलायलाङा। बेबियाबो उन्दुलांबाय नै दल'नो। नामखौ सिगाङावहायनो दोनखादोंमोन, ओमफ्राय बिदि प्रब्लेमनि थाखायनो आं नोंथांमोननो खिन्थानो हायाखै आरोना लोगोफोर, उनाव खिन्थानोसै होननानै जि कमेन्टआव हरबाय थादोंमोन। उनाव आंहा लेट जाबाय, खिन्थानो हायासै। सरि दे आगै लेट जानायनि थाखाय।
ओमफ्रायो जोंहा दा आरो न'आव माइनावबो दोनबावो अननानै माने बिबौ माने बिबैया माइनाव दोनदों आरोना लोगोफोर अननानै माइनाव होनो आरोना माइनावखौबो दोननो सानदोंमोन खिन्थु माइनाव नामा बुहुत कमन ना लोगोफोर ओमफ्राय बेखायनो माइनावखौ दोनला आरोना लोगोफोर ओमफ्राय माइनावखौ ओरैनो अननानैबाबो होनाय जाखायो ओमफ्राय न'आव ओरैनो माइनाव होनानै गाबज्रियो आरो दा ओमफ्राय दा मेना मनालिसा जाबाय आरोना स' बिदिब्ला दोनथ'नोसै लोगोफोर भिडिअखौ नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन आरोना लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय लोगोफोर